जोंदों किन्तु आङो मिथिबायना गोगोमहैनो जोंबाय आङो दिनैसिम समस्यायानो समाधान जायाखै नामा हा बानजायनानैबाबो जों दिननो हायो दाथ' नोंसोरनो गोरोंखा जोंलाय मा बानजायनो नोंसोरखौलाय नोंसोरनो रोंखाजोबो गासिखौबो ए टु जेड रोंखायो कत्त फोरोङो माथो नोंसोरो बयखौबो मोजां मोजां बाथ्रा लानानै हा संसार जानाया गथ'फोरनि गेलेनाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा प्रिति एमजेखौ लानानै गेदेर बिबुंथि ब्रादारा नोंथांमोना नायलांबाय था मा बाथ्रा बुंखो दा नोंथांमोना नुखाबाय थादो इउटुब फेसबुकआव खालि एनिथिं एमजे प्रिति हासबेन्ड वाइफखौ लानानै सानैजों दान्थे बिदिन्थे दा ससियेल मिडियायाव बिसोर बुंबाय थादों आंना सैथो प्रितिया बुंदों आंना सैथो एमजेआ बुंदों आंना सैथो सोर सासे सैथोमार एक्सुवेलि मिडिया गेजेराव बेफोरबायदि नांलाय खमलायजों मिडियानि मानसिफोरा रावखौबो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया हौवा हिन्जावनि लोगोआव खोथा बेफोरो सोर सासेखौ सैथो बुंगोन दा नोंबो बुंदों आं बेफोरबायदि गाबनानै बुंदों बिबो आंबो बेफोरबायदि ना दा गाज्रि मोननो नाङा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था नायबासो बुजि मोनगोन दा गेदेर बिबुंथि मोनसे होदों सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो जों फार्स्टआव नायग्रोनोसै फैदो दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नैबे आपडेटआ एनिथिं एमजे आरो प्रितिनि जागोन आरोना प्रिति सिस्टारनि जागोन दा नायग्रोना लादो नोंथांमोना जोंदों किन्तु आङो मिथिबायना गोगोमहैनो जोंबाय आङो मिथिबाय आंनि गस्ला बे हाफ गाननायखौ जेबो दा बुं मिथिबायना कभार दङ आंनि मोदोमा आङो दिनै मोनसे जाहोननि थाखाय आं भिडिअ लाबोदों बेखौ नाय सोर बिसोरो हा एमजे आरो प्रिति हा एमजे आरो प्रिति नांलायदों बोराबलायदों नोंसोर गियानि गुनि मानसि सोरखौ फोरोंदों नोंसोरलाय हा जाम्बा जाम्बियाबो मबाइल लायो बयबो नायो बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो नोंसोरा समस्या जाबाय थादों दिनैसिम समस्यायानो समाधान जायाखै नामा हा गोदान नोंसोर समस्या दिरुननानै ससियेल मिडियाखौ दावराव खालामबाय थानो आंनिया खाटांसोलै नोंसोर जुदि संसार जानो हायाबा नोंसोर गारलायस्रा जुदि सोरबा जाम्बा जाम्था बा गामिनि बेबायदि दावराव दावसि जानायबा मोनसे खोथामोन बानजायनानैबाबो जों दिननो हायो दाथ' नोंसोरनो गोरोंखा जोंलाय मा बानजायनो नोंसोरखौलाय नोंसोरनो रोंखाजोबो गासिखौबो ए टु जेड रोंखायो कत्त फोरोङो माथो नोंसोरो बयखौबो मोजां मोजां बाथ्रा लानानै खोनासं संसार जानाया गथ'फोरनि गेलेनाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा हाबाखौ जाबाय समायखिरा लानानै दा दावराव दावसिया जाखायो जाया नङा मालाबा समाव बोराबलायनाय रागा जोंलायनाय जायो बयहाबो जायो रावबो न'खर जानाया हाबा जानाया दिनैसिम जायाखै होननानै बुंनो हाया फिसा बिलानि थाखाय माब्लाबा सोरहाबा जायाखै नङा जाखाथारदों दा नोंसोरबो बे बाथ्राखौ नोंसोर सानैनि गोसोआ जुदि गोरोबलायोब्ला जानाय दावराव दावसिखौ नोंसोर सानैयानो समाधान खालामलायनो हायो ससियेल मिडियानि नोंसोरनो गोनांथि गैया मानो होननानै बुङोब्ला जों नोंसोरनि भिडिअ नायो नोंसोरो गुबुनखौ फोरोङो गुबुनखौ बानजायो मोजां मोजां इनफरमेशनफोर होयो मोजां मोजां बोसोनफोर होयो जों नोंसोरनि भिडिअ नायो सोरबाया नोंसोरखौ खुलुमो सोरबाया नोंसोरखौ मान होयो सन्मान होयो नाथाय नोंसोरनो गुबुंले खालामबाय ससियेल मिडियाखौहाय गोरोंग्राफ्रानो जुदि बेबायदि गुबुंले खालामोब्ला बैसोरखौलाय मा होननानै बुंगोन आधा सिख्रा सोलोंनानै थानाय आधा सिख्रा रोंगौथि गोनांफोरखौ मा होननानै बुंबावगोन नोंसोर एफा गोरोंफ्रानो बेबायदि खालामोबा जेबोथ' बुंनो हाला जोङो बादहो नोंसोरनो बेबायदि बिखोबा बेखो भिडिअ होबाय थानायखौ नुदोंबा नोंसोरो नाय मोजाङै मिथिबायना दानिया मोजाङै बुंनोसै मोजाङै खोनासंदो नोंसोरो खोनासंदो गथ' सासे दं नोंसोरनि न'खरा गुबुननि नोजोरावहाय जोबोद समायना नोंसोरो ससियेल मिडियायाव रांखावरिबो खामायो लोगोसे प्रिति नोंहाबो सरकारि साख्रि दं दा साख्रि थानाय हिसाबै आरो रांखावरि खामायनो हानाय हिसाबै नोंस्रा लामा दङ बेयाव नोंसोरो
एथबां सिन्था खालामनांगौनि बाथ्रा गैया जों दिनै दानफायाव 5-6 हाजारनि थाखाय जों गोबां खस्थ' खालामो अब्लाबो जोङो ओंखाम गोरान जानानैब्लाबो जोङो सान्थियाव थानो जोङो नाजायो दिनै नोंसोरो जोंनिख्रुइ बेसेबा गोजौआव नोंसोरो रांखावरि खामायो नोंसोरनि आखायाव जोंनिख्रुइ गोबांसिन रांखावरि दङ नोंसोरो बेसेबां रांखावरिजोंनो नोंसोरो सुखु गोजोनहै संसार मोनजालाङो नोंसोर माब्लाबा खस्थ' ओरैबो थोआ बायदि रोखोमनि नाना रखम बाथ्राफोरखौ नोंसोरो बुङो नाथाय बाहायनो रोङोब्ला इसेयानो गोबां जायो आरो बेनिफ्राय प्रिति नोङो आंनि उन्दैयानो जागोन दा आं बुंनोसै नों जाबाय गुबुन जायगानिफ्राय फुनानै लाबोजानाय फांसे बिफां आरो नोङो गुबुन जायगायाव फुनानै लाबोजानानै गायफैजानाय नोङो फांसे बिफां अदेबानि नोङो गायस्लायजानाय फांसे बिफां दा बे बिफाङा थांनो थाखाय रोदोमनो थाखाय नोंनियाव बे बिफाङाव जाय बेक्तिया गायफैदों बे बेक्तिया दै लुनो नांगोन अब्लासो बे बिफाङा रोदा सुरगोन रोदोमगोन ग्रोम ग्रोम बिलाइ हरगोन सोमखोर महर लागोन बेवहाय दै लुग्राया थिक जानांगोन जेरैहाय ब्रादार एमजे नोङो सासे दै लुग्रा बा नोङो जाय बिफांखौ नोंनि न'आव गायफैबाय बे बिफांखौ नोङो जोथोन लानांगौआ नोंनि नाथाय आं माबा नाना रोखोमनि बायदि रोखोमनि बाथ्रासो खोनाबाय आं माबा मिबि नागिरदोंनो प्लान खालामदोंनो गारनो नागिरदोंनो गारनाय बाथ्राया गोरलै नङा बुंनायाव गोरलै गारनोसै होननाया नाथाय नों सिन्था खालामनांगोन नोंसोर सिन्था खालामनांगोन गारनो होनबा गारनाय लानो होनबा लानाय गुबुननि फिसाया लाव खुमब्राफोर बायदि खानानै मोननाय नङा आजिखालि लाव खुमब्रानि दामाबो गोबां जाबाय लाव खुमब्रा नङा हिनजावनि फिसाया दा जुदि नोंसोर उदां थानो लुबैफिनदोंमोनब्लालाय मानोथो हाबा जानाय जानाङामोन नङा होमबा ना उदां थाफिननो लुबैदोंमोनब्लालाय मानोथो हाबा जानाङामोन दा आं बारा गोबाव बुंनो इच्छा गैया नोंसोर बुजिनांखा नोंसोरो बेबायदि दावराव दावसि खालामनानै ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामनानै बै एसे एनै रोंनायफोरखौहाय नोंसोरो आरो बेबायदि फोरोंबावनो नांलिया गाज्रिखौ फोरोंनो नांलिया आंनि नोजोरावथ' नोंसोर गाज्रिखौनो फोरोंखादों आं बारा गोबाव बुंला दिनैनि थाखाय आं बिराद जोंबाय नोंसोरखौहाय आं दोनबाय अब्ला नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै दा प्रिति एमजेजों नांलाय खमलायथ' जागासिनो दा गारलायनाय खोथा बेफोरबायदि ओंखारदों गोबांनो हौवा हिन्जावनि गेजेरावनो दै रावबो पाब्लिकआ बेखौ गारलायथों बजबफिनथों होननानै रावबो बुङाखै हौवा हिन्जावनि गेजेरजोंनो बिथांमोना नांलाय खमलाय जागासिनो बेफोरबायदि दा जोंबो बुंनांगौ खोथा गैया मालाय बिसोरनि खोथा हौवा हिन्जावनि लोगोआव खोथा सोरजोंबा जोङो गुबुननि न'खराव थांनानै बजबफिनलाय बिदि नांलाय खमलाय गारलाय बेफोरखौ जों बुंनांगौ खोथा गैया न' हौवा हिन्जावनि लोगोआव खोथा बेफोरो एमजे प्रितिजों दा जोंनि बायदिब्ला बेनो माने जिबायदि मानसिखौ जों नुबोदों एमजे प्रितियाल' नङा गोबां मानसियाबो थायो न'खराव नांलाय खमलाय बुदलाय खुदलाय हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा थाखा फैसानि लोगोआव बाथ्रा सोरबा फैसा दोङो सोरबा फैसा गैया बैफोरबायदि जायो आरोना दा आङो भिडिअ'थ' बुंजोबनो हाया गोबां सोरनिबा हौवा हिन्जावनि लोगोआव खोथा थायो दा बिसोरो जे मिडियायाव बुंफायदों दा बेखौ गोबां मानसिया कमेन्ट खालामदों मा प्रितियाबो बुङो मोनसे खोथा मा एमजेआबो बुङो मोनसे खोथा सोर सासेना सैथो एक्सुवेलि सोर सासेया राइट बुंखो सोर सासेया रं बुंखो बैफोरबायदि एमजेआबोथ' गाबै गाबै मोनसे भिडिअ' बानायदों प्रितियाबो गाबनानैनो भिडिअ' बानायदों सैथोआ सोरनि जाखो मिडियानि गेजेराव दा ओरैबायदि बुंदों कमेन्ट खालामनाबो बिसोरलाय थगायनासो भिउसनि थाखायनो बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामदों नामा होननानै नङा एक्सुवेलि माने न'खराव बेफोरबायदि नांलाय खमलाय जाखायो सोरबा थगायनानै बेफोरबायदि भिडिअ'बो बानाया जायजों न'खराव दुखु जादों बिसोर बुजि मोनो ना बेफोरबो खोथा दा बुंनाया बेनो सोरनिबा खोथाखौ लानानै आंबो बुंनांगौ खोथा गैखाया दा नै ब्रादारा मा बुंदों नोंथांमोना भिडिअ'खौ नुखाबाय कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरोना दा गासिबोथ' बुजि मोनखाबाय भिडिअ'फोरखौ नायनानै एमजे प्रितिनिखौ
जानांगौ बिथांमोना भिडिअखौ लाबोगोन बायदि मोनदों आङो दा बिसोरनिथ' जाथायखौ जोङो नुनाय माने जुलि जानायनिफ्रायनो जोङो नांलाय खमलायखौ नुनो मोन्दों दिनै गथ' सासे जालायलांबाय एमजेनिया दिनैसिमबो बिथांमोना हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय गारलाय बेफोरबो खोथाया जागासिनो अब्लाथ' गथ' गथाया देरबाथ' बिसोरना बेलेगसो जालांबावगोनलै ना दा गथ' गथाय मोनलायलायबाय दा बेयावबो बिथांमोना नांलाय खमलाया ओरैबायदि जाबोगासिनो दाल' नङा सेंग्रा सिख्लायावबो बिथांमोना जानांगौ बेफोरबायदिनो मोजां मोनलायनानै मोजां जुलि जाबाय दा बेफोरबायदिनो अनलायना थाबा गासिबो रायजो राजाफ्रा मोजां मोनगौमोन आरोना हाबा जानायनिफ्राय लानानै गथ' जानायसिमनो नांलायबोबाय बिथांमोना नोंथांमोनाथ' बुजिखाबायना अब्ला बेफोरबायदियाथ' संसार मोजां जाया दा बेनो अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गाज्रि मोनगोन बांद्राय बुंबा एमजे भाइया दा बेनोसै दिनैनि भिडिअखौ शेयार खालामना होदो मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय दुब्लियाव फैनानै भिडिअ बानायदों लोगोफोर नोंथांमोननिथिं अखा हादों हायाखै बुंहर जोंनिथिंथ' हराव ओरैबायदि बार अखा मा बुंनो आरोना दा बोथोरा ओरैबायदि अखासो फैफिनगोन बायदि मोनबाय आङो ना अखाखौ नांगौलै ना दा मानसिफोरा एसे खेथि खालामनायबो दिन जाबोबाय ओमफ्रायो गरमाबो बांबोलांबाय बेनिखायनो जा अखा एसे गोसा हानाबाबो मोजां जागौमोन एसे गरमफोरा खारस्रानाय बायदिनो ना दा बेनोसै अके लोगोफोर भिडिअखौ आङो दोनमारबाय भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना बाय